माबायाव जोङो फैदों बड'लेण्ड मार्टिस केमिस्ट्रियाव डिब्रुगड़आव 10 फेब्रुवारि बेवहाय आंनि आबैया बड'लेण्ड मुभमेन्टआव जिउ गोमालांदों। बिनि मुङावनो आंनि आबैनो बिबार बावनो आङो आंनि न'खरनि फेमिलिखौ लानानै फैदों। नै जों हाबनोसै। हाबबाय लोगोफोर। जोंनि बेगर गामिनि खुरमाफोरखौ लोगो मोनबाय बिसोरनो एसे मुभ जाबाय। जों दा बिबार बावनो थांनोसै आबैनि। थांगासिनो लोगोफोर। सिगाङाव जोंजोंहाय आंनि आबैनियावनो थांग्रोनानै आङो आबैखौनो माबाहैग्रोनोसै लोगोफोर। आबैनावनो आङो सिगां गिबियावनो बिबारखौ हैग्रोनोसै। नाहरदो लोगोफोर। गासिबो हारिनि जोंनि बर' हारिनि जोहोलावजोफ्रा बेवहायनो दंजोबो लोगोफोर। जेरै सुजित नार्जारि, सिलागां बिथांमोनहा बेवहायनो दंजोबो हनै ग्रोन ग्रोन। नै मोनफैबाय आंनि आबै सावथि ब्रह्म, आंनि आफानि बिमा, आंनि असे बुरै। बेबादिनो आंनि बिबैया बड'लेण्ड मुभमेन्टआव गावजों गाव धुल बिजामुलियाव आंनि आबैनि बिखायाव गुलि हाबनानै आंनि आबैया अन्थाव बाथाव खास्रि बिस्रियै जिउ गोमानांदोंमोन। आरो आंनि आबैया 70 बोसोर बैसोनिमोन। इसिबां मानि बैसोनि बुरियावबाबो आंनि बिबैया खास्रि बिस्रियै बिखायाव गुलि हाबजानानै जिउ गोमानांदों। दिनै आबैनि गोसोखां 10 फेब्रुवारि बड'लेण्ड मुभमेन्टनि बे देबोरगाव केमिस्ट्रियाव फैनानै बयबो जोहोलावजो जेरै सुजित नार्जारि, सिलागां बिथांमोनहा बाहायनो ग्रोन ग्रोन दंजोबो। बिथांमोनखौ बयबो गावबागाव न'खरनि फेमिलि आरो गावबागाव
जाथि हारि होननानै गावनि आंगोजों बिबार बावफैदों आरो बावनानै बयबो थांबाय। दा आंनि आबैनि थाखाय आं बिबारखौ न'खरनि आंनि फिसाय आंनि फिसा फिसौ गासैखौबो लानानै आं आंनि बिबैनो बिबार बावफैदों आरो बिथांमोनहा आं बुंनो सानो बर' हारिखौ बिथांमोनहा खायसे खायसेया बे जोहोलावजोफोर जिउ गोमालांनायखौ दिनैनि दिनखौ 10 फेब्रुवारिखौ ओंथि गैया होननानै बुंदों। बेफोरो गोरोन्थि। बिदिब्ला बे जोंनि जोहोलावजो एथ'बां ग्रोन ग्रोन जिउ गोमालांदों। बिथांमोननि जिउआ मा बिसोर बुहुत नामा? बिसोरनि जिउआ ओंथि गैया नामा? बिसोरथ' बुहुत नङा। बिसोर जाहैदों जोंनि बर'नि हाथरखि, जोंनि हाथरखि अलंबार। बिसोरनि जिउ गोमानांनायावनो जों दिनै गोजोननाय मोनदों, उन्नति जादों। बै समाव जेबोआनो गैयामोन जेब्ला आंनि आबैमोनहा जिउ गोमालांदोंमोन, थैनांदोंमोन। बे समाव लामा सामा लुवा दावखा हाब्रुआव थाबायनांगौमोन। दिनै बिथांमोननि जिउ गोमानांनायावनो बेफोरबायदि जोङो उन्नति जादों, दावगाबोदों, सिनाय जादों। बिथांमोनहा ओंथि दङ, बिसोरनि जिउआ ओंथि दङ। बेफोरखौ दुखु मोननानै